गोबां मोजां मोनब्लाबो थगायनानै थाङो गोसोथोनो सानबाबो गोसोथो जाया एसेबां गोबाव रिलेशनशिपआव थाबाय पाब्लिक लुबैयो बयखौबो नुजानाय लुबैयो सिरि था होनखाबाय सिरि था मबाइल लानानै आं दानसै सिम लाला आं सिफायजोबसै मबाइलखौबो आं गोदाव सोराव जानाङा बे सासे सिख्लानि थाखायनो जानला मेनला खोथा बुंनो नों गोदाव सोराव जागोन नामा बुंलाय मबाइल लानानै आं दानसै सिम लाला आं सिफायजोबसै मबाइलखौबो आं गोदाव सोराव जानाङा बे सासे सिख्लानि थाखायनो जानला मेनला खोथा बुंनो नों गोदाव सोराव जागोन नामा बुंलाय पाब्लिक खालामजाया मोजां मोननाया जाम्बि बादि हा नों आंखौ मोजां मोना बुंबानो जायोमोन ना मोनसे खोथा फंसे खोथा बुंबानो जायोमोन ना नोङो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन औ जों हठात आं गुबुनजों हाबा जाबाय आं नोंखौ मोजां मोनला आं बेलेगखौ लानोसै मानो सिरि सिरि हाबा जाखुमाहैनाय बेलाय दा आं रागा जोंबा दाबो आं लोगोफोरखौ लानानै नोंखौ लायफिनगोन आं मिथिबायना बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन जेनेबा जाहैबाय बेफोरनो इसोरनि हास्थायनायमोन खोमा बेखौ मिन्थिया नोंखौ दाबो लायफिनगोन आङो रागा जोंबा लोगोफोरखौ लेंनानै दानो लायफिनगोन आं मिथिबाय मोजां मोनदोंमोन नैबे बिथाङा मोजां मोनदोंमोन नोंखौ मिथिबाय बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननायालाय मोनदोंमोन मोनाखै नङा बहुद मोनदोंमोन खिन्थु माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दुखुबो दं आंहा एसेबां गोबाव रिलेशनशिप थाखानानै दिनैनि दिनाव नोङो मानो बेलेगजों थांखो दुखु जायो गोसोआ रागा जोंबाय आं दिनै मिथिबायना बिराद दुखु जायो मा नांगौ मा होदोंमोन मबाइल नांगौ फन नांगौ गासिबो नांगौ थाखा फैसा होजोबदोंमोन नोंनो गासिखौबो रागा जोंबाय आं इसेबां मोजां मोनसेयावबो जेबो दाय गैयियावबो नागारनानै बेलेगजों थाङो होमबा माखौ फोथायबावनो फोथायथावनायानो गैला जेबो बे संसाराव फोथायजाला जेबो नुगोन आंबो सानसे समाव नुगोन बेसेबां मोजां रायजो जायो संसार जायो नोङो नुगोन नुगोन एप्रिल फुल नुगोन